खुलुमबाय बयखौबो आंनो Switwni Lama इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय साफ्रोमनोबो अननाय मोजां मोननाय खुलुमनाय गोजोननाय बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार मुङाव साफ्रोमनोबो जासिहरबाय गोजोनथों आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैबावदों मानिग्रा जा नोङो गोबाव जोरगोन मानिग्रा जा नोङो गोबाव जोरगोन बे टपिकखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबावबाय आरो बे टपिकनि गेजेरजों जों इसोरनि बाथ्राया जोंनो मा फोरोंनो हास्थायदों जों बोसोन बिजाबनि 3 अध्याय 1 आरो 2 पदखौ जों फरायनानै गोथार बाइबेलनिफ्राय जों खोनासंनि बेयाव जोंनो मा फोरोंनो हास्थायदों ओइ आंनि बिसा आंनि फोरोंनायफोरखौ दाबावगार आंनि फोरोंनायफोरखौ गोसोखांफ्लायदो आंनि फोरोंनायफ्रानो नोंखौ गोबाव जोरहोगोन आरो उन्नति जाहोगोन जोंनि गोथार बाइबेलाव सासे बयनिख्रुइबो गियानिसिन इसोरजों अनजानाय इसोरजों माने रायज्लायनानै बे इसोरनिफ्राय मोननाय गियानजों बुहुमाव बयनिख्रुइबो मुंदांखासिन गियानिसिन राजा होननानै मुंख'जानाय सल'मन होननाय सासे मानसि दङ आरो बेजों समान गुबुन रावबो गियानिसिन गैया बियो बयनिख्रुइबो देरसिन राजा आरो बयनिख्रुइबो देरसिन गियानि बियो गावनि बिसाफोरखौ बेबादि बोसोन होदोंमोन बिसाफोर आंनि फोरोंनायफोरखौ गोसोखांफ्लायदो नोङो गोबाव जोरगोन बिसाफोर आंनि फोरोंनायफोरखौ मानिदो नोङो उन्नति जागोन बुहुमाव मानसिया जोनोम जानानै थैनायखौ रावबो लुबैया जोरनायखौ लुबैयो बुहुमाव मानसिया जोनोम जानानै रावबो गलामखौ लुबैया बयबो धनिखौ लुबैयो नाथाय बे गासैबो धनि जानाय गरिब जानाय उन्नति जानाय गोबाव जोरनाय नस्थ जानायनिफ्राय गोबाव बारग'नाय बे गासैबो इसोरनि आखायाव दा बेनिखायनो बुहुमाव थासान्दि मानसिहा सानै बिगोमा दङ सासेया जाहैबाय नुनो मोनै बे बुहुमनि गासैखौबो सोरजिगिरि सासे इसोर दङ फोरबो इसोर आरो संसाराव जोंखौ खांनो आरो फेदेरनो सासे सेकेन्ड इसोर दङ बे जाहैबाय जोंनि बिमा बिफा बे बिमा बिफायानो जोंखौ थाबायनो फोरोंदों जोंखौ मोजां बाथ्रा रायलायनो फोरोंदों जोंखौ मान होनो फोरोंदों जोंखौ गेदेर गोलाव खालामदों जोंखौ गियानि गुनि जानो फोरोंदों आरो बे बिमा बिफायानो जोंनो बे संसाराव गोबाव जोरनायनि गियानखौबो गोथार बाइबेलनि गेजेरजों इसोरनि बाक्यनि गेजेरजों जोंनो फोरोंबाय बे बाथ्रायावनो जोंहा बासायजानाय दङ बे बिमा बिफानि गियानावनो जोंहा उन्नति जानाय दङ जोङो सोरबा लुबैयो नामा उन्नति जानायखौ जोङो सोरबा लुबैयो नामा गोबाव जोरनायखौ बे नोंनि आखायावनो दं नोङो मानिग्रा जायोब्ला नोंखौ बयबो मानसिफ्रा अनगोन बयबो मानसिफ्रा मोजां मोनगोन बयबो मानसिया नोंखौ मोजां साखि होगोन नाथाय नोङो मूर्ख जायो नोंखौ बयबो मानसिफ्रा मुगैगोन नोंखौ बयबो मानसिफ्रा निन्दिगोन नोंखौ बयबो मानसिफ्रा गाज्रि बाथ्राजों सोंखारिगोन दा बेनिखायनो गोथार बाइबेला बुंदों बिसाफोर नोंसोर आंनि फोरोंनायखौ मानिदो नोङो गोबाव जोरगोन सल'मन राजाया गावनि बिसाफोरखौ बुंदों नोङो बेफोरखौ मानियोब्ला नोंनि सानाय सुनायावब्लाबो मोजांथार गाहोग्रा मुलि होननानै सल'मन राजाया बोसोन बिजाबनि 5 अध्याय 8 पदआव जों फरायोब्ला बेखौ मोननो हागोन 5 अध्याय 8 पदआव जों फरायोब्ला बेखौ मोननो हायो
बेनो नोंनि सोखाग्रा मोजांथार मुलिबो होननानै गोथार बाइबेला जोंनो फोरोंदों। जोङो सासे मानसिनि पाप मावनायजोंनो जोंनि गेजेराव थैनाया सफैबाय आरो सासे मानसिनि क्रुसाव आलायजानायजोंनो बिनि क्रुसाव बोहैनाय थैजोंनो जोंनि गासै पापफ्रा बोखांजाबाय, सुस्रांजाबाय, पापफ्रा क्रुसनि सायावनो निमाहा होजाबाय। बेनो जाबाय जिसु ख्रिस्ट'। बे जिसु ख्रिस्ट'निफ्रायनो जों थैनायनिफ्राय सिखांफिननाय, जिसु ख्रिस्ट'नि बोहैनाय थैजोंनो बेनि क्रुसनि सायाव खेमा होनायजोंनो जोंनि गासै पृथिबिनि मानसिफोरनि पापफ्रा निमाहा होजाबाय। नाथाय नोङो जुदि नोंनि पाप मावनायनिफ्राय नोङो गिदिंफिनाब्ला नोङो सानसे थैगोन, नोङो गोग्लैगोन, नस्थ' जागोन। गोथार बाइबेला जोंनो फोरोंदों। बोसोन बिजाबनि 29 अध्याय 1 बुंदों, जायहा गले गले बानजायनायखौबो लाया बियो सानसे नस्थ' जागोन आरो बियो सिखांफिननो हानाय नङा। सल'मन राजाया बेखौ बुंदों। जोङो इसोरा जोंनि पाप मावनायखौ जोङो मोनो, जोंनि पाप मावनायखौ इसोरा नुयो। जोंनि पाप मावनायखौ इसोरा नुयोब्ला बे गोदना सप्तेनानै बे जोंखौ थैथों होननानै बे माब्लाबाबो साना। पापी मानसिखौ बियो थैथों होननानै बियो माब्लाबाबो साना। नाथाय पापी मानसिखौ बियो गिदिंफिननायखौ लामा नायबाय थायो। मानो? सासे मानसिया गाव गायनाय बिफांखौनो गाव मोनो, गाव गायनाय आबादखौ गाव हानानै गावनो मोनजायो, गुबुन रावबो मोनजाया। थिग बेबादिनो सासे मानसिया गाव मावनाय पापखौ बे गावनो मोनगोन। बेयाव रावबो होदेरनो हाया, बेयाव रावबो बारायदेरनोबो हाया। बेनिखायनो इसोरा बुंदों, नोङो गिदिंफिनोब्ला, नोङो जुदि पाप मावनायनिफ्राय गोसो फाफिनोब्ला इसोरा नोंनि पापखौ निमाहा होबाय, नोंनि पापखौ सुस्रांबाय, बेनिखायनो इसोरा जोंनो मोजां परामर्शखौ जोंनो होबाय बिमा बिफानि गेजेरजों, उन्नतिनि लामाखौ जोंनो होबाय बिमा बिफानि गेजेरजों, गोबाव जोरनायनि बोसोनखौबो जोंनो होबाय बिमा बिफानि गेजेरजों इसोरा। बेनिखायनो जोङो इसोरनि खाथियाव जोङो थानि, इसोरनि खाथियाव जों थानि। जोङो इसोरनि खाथियाव माबोरै थानो? जोङो जोंनि नांगौफोरखौ जों माबोरै खोन्थानाय, बहाय खोन्थानाय? जोंहा गोबां नांगौ, जोंहा गिनांगौ दङ बे संसाराव। बेनिखायनो जोङो जोंनि सानफ्रोमबो जिउ खांनायाव इसोरनो जों खोन्थानो, इसोरा जोंनि प्रार्थनाखौ खोनासंग्रा इसोर, बियो बेंगा नङा, बियो नोंनि बिनायखौ अमासि खालामग्रा नङा, बियो गुबुन मानसिनि बादि बिनियावहाय गोसो गैया। बिनि गोसोआ, बिनि अननाया बेसेबांबा गिदिर आरो गुवार अनजिमा गैया। बिनि अननाया बेबायदि, नोङो सानफ्रोमबो बेनियाव ध्यान खालामोब्ला, बेनियाव सानफ्रोमबो नोङो आरज खालामोब्ला, नों जाथों पापी, नोंनियावहाय पापानो थाथों, नोंनियावहाय माने नोंनि गोसोआव गाज्रि साननायफ्रानो थाथों। नाथाय नों इसोरनि खाथियाव थायोब्ला इसोरा सानसे नोंखौ नायख्लेंनाय नङा। सासे मानसिया सानफ्रोमबो बिबाय, सासे मानसिनियावहाय गावनो नांगौखौ, नाथाय बे मानसिया अहंखारनि थाखाय होनो हाया, होनो बाबाय। नाथाय बे बियोल' बेखौ सासे मानसिया आं खोनासंनो बाबाय, आं हाथारलिया। हायावनि मानसिफ्राबो बेबादि बुंनानै हरदो बे मानसिनो होननानै बुङो। बेबादिनो नोंनि बिनायखौ इसोरा सानसे नोङो पापीब्लाबो नोङो गोसोखां इसोरखौ, बियो नोंनि बिनायखौ खोनासंगोन।
नोङो प्रार्थना बिनो रोङा जानो हागौ नोङो सानफ्रामबो गोसोजों गोसो इसोरा जोंखौ बेबादि थोनदों इसोरा जोंखौ गाज्रिनिफ्राय हमथानो थोनदों जोंखौ इसोरा बेबादि लोंग्लुं जाग्लुङाव जोंखौ बादा होदों नों गोसोखांब्ला इसोरा बेयावबो सन्तुष्ट नोंनि जिबनखौ लानानै बेयावबो नोंनि जिबनखौ लानानै सन्तुष्ट नोङो इसोरनि खाथियाव थां नोङो नोंनि नांगौफोरखौ नोङो नोंनि सुबिदा असुबिदाफोरखौ नोङो फारसेथिं थानो हाया नोङो प्रार्थना खालामनो हाया नोंनि लोगो दोगोफोरनो पास्टर फालकफोरनो नोङो खोन्था बिसोरो सानफ्रोमबो इसोरनि खाथियाव थाबायो इसोरनि खाथियाव थायो नों बिसोरनो खोन्था अब्ला बिसोरनो खोन्थायोब्ला बिसोरो जेब्ला फास्टिनाव थांगोन इसोरनि खाथियाव सफैनाय इसोरजों रायलायनाय बे समावहाय बे नोंनि बिसयखौ रायथिगोन नों पापिब्लाबो इसोरखौ गोसोखां नों पापिब्लाबो बिमा बिफानि बानजायनायखौ मानिग्रा जा नोङो गोबाव जोरगोन नोङो उन्नति जागोन नोङो गोबाव जोरगोन नोङो उन्नति जागोन बेनिखायनो जोङो मानिग्रा जा नों गोबाव जोरगोन नोङो मानिग्रा जा उन्नति जागोन इसोरा जोंखौ लामा नायो इसोरा जोंनि थैनायखौ लुबैयो इसोरा जोंनि गिदिंफिननायखौ बियो लामा नायबाय थायो इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होदों जिसु ख्रिस्टनि मुङै गोजोन्थों